मोखांनि महरानो सोलायजोब्बाय मानगोनां डायनामिक लिडार सीएम प्रमद बर' सारनिया। बेखायनो जोङो खावलायदों सुक्ति सागानगिरि जायफोर बिथांमोना 5 बोसोर सरकार सालायबाय बे एखे लिडारशिपखौनो फिन खेबसेबाव जोङो सरकाराव लाबोनानै दा खोथाया जाहैबाय डिडि नार्जारी अर्थात दावराव देख्रेब सारमोना जेरैबायदि नाजायै नबसरनियाखौबो बोख्लायदोंमोन एमपिनिफ्राय थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव नंखाय इनफरमेशननि थाखाय प्रमद बर' सारखौबो हाइकर्ट बिनिफ्राय सुप्रिम कर्टसिम खारनो बिथांमोना दाख्लैनो क'क्राझार डिसि अफिसावबो रिपर्टखौ होखाबाय आरो दायो हाइकर्टआव लोगोसे बिथां दावराव देख्रेब सारा मोनसे मेथाइ सुजुदोंमोन नोंथांमोना गोबां खोनाबाय गोबां खोनायाखै बिनि गेजेरावनो दा सारमोननिफ्राय आङो इनफरमेशन मोननाय बायदिब्ला बर'नि मुंदांखा सासे मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म सार बे बिथाङा नैबे मेथाइखौ खननायनि थाखाय दावराव देख्रेब सारा रनसायनाय मेथाइ बेखौ खननायनि थाखायनो मानगोनां डायनामिक लिडार प्रमद बर' सारमोनजों एरखा जादों बा साइड खालामनानै दोनजादों होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय बे मेथाइया मा बेखौ आं होग्रोनो थांगोन बिनि उनाव प्रमद बर' सारनि मोखाङा सिगां माबायदिमोन दायो मानो बेबायदि जादों नैबे भिडिअ जों नुनो मोनगोन। गं मेना नों आदा मैसो भेरा बाथाबारिनि गं मेना ना मैसो भेरा जुजिदों मासिनि हाखा खुन्दा हेगुर हेगुर सौलायलायदों हेगुर हेगुर सौलायलायदों हेगुर हेगुर सौलायलायदों हेगुर हेगुर सौलायलायदों बिरना थुब्राफ्रानो बायफ्लेजोबदोंलै आदा नोंनि दुनथ्रायनायाव हारि नाङैनो थोर थोर सोमखिखांदों थोर थोर सोमखिखांदों गोजांस्रिउ मोनो बै समनि सावगारिया गोसोआव फैयोबोला नै आदा बाथाबारिनि खहे गं मेना आदा खहे गं मेना फिसाफोरखौ साहा खोलाहा मोनब्रैजों मोनथामजों मोहेरलायहोनानै सानजा सोनाबहा हारिखौ सोखावनानै अङाय अङाय फेस फेस गं फिस्रि फिस्रि हारिनि थैजों दुगैदों नों आदा ग्रुम ग्रुम ग्राम ग्राम सिलाय बारुदनि सोदोब जेरावबो खास्रि बिस्रि थैनि बाना बिदा फंबायफोरनि सावगोनां जारिमिन बियो बर' हारिनि सिखिरि मानसिजों सावै जाबाय नों आदा नै आदा बाथाबारिनि खहे गं मेना आदा खहे गं मेना मेगनजों थिल'थमाखौसो नुदों नों थैजों सोरजिनाय बिएसि आरो बिटिसिखौ आवनाय बायदों नों मासिनि फाग्ला जादों बिएसिनि समाव सानसुमा प्रेमसिं गारला हारिनि फिसाफोरखौ नोंनो गावस्रा होदों बिटिसिआवबो दुमदाखार राजखान्थि हान्जाखौ खावनै गावस्रा होनाया नोंनोमोन
हारि बोखावग्रा हारि बुथारग्राया नोंनो आदा साव नांबाय नोंनाव रान्दि बिमाफोरनि पाप नांबाय नोंनाव मावरिया फिसाफोरनि नै आदा बाथाबारिनि खहे गं मेना आदा खहे गं मेना नों आदा मैसो भेरा बाथाबारिनि गं मेना ना मैसो भेरा जुजिदों मासिनि हाखा खुन्दा हेगुर हेगुर सौलायलायदों हेगुर सौलायलायदों हेगुर सौलायलायदों हेगुर सौलायलायदों बिरना थुब्राफ्रानो बायफ्लेजोबदोंलै आदा नोंनि दुनथ्रायनायाव हारि नाङैनो थोर थोर सोमखिखांदों थोर सोमखिखांदों गोजांस्रिउ मोनो बै समनि सावगारिया गोसोआव फैयोबोला नै आदा बाथाबारिनि खहे गं मेना आदा खहे गं मेना थामजिथा मासि लानानै सरकार दागोन आरो नोंथांमोना बुंगासिनो दं इउपिपिएलआ बे 30तानि बांसिन मासि लानानै सरकार दागोन ओरैहाय बिजेपिआबो सरकार दागोन होनना बुंगासिनो दा बियो रायजो राजानि सायाव बड'लेण्ड ओनसोलनि 22 लाख जायफोर भटार रायजो बिथांमोननि सायावसो जे सोर सरकार दागोन सोर सरकार दाया दा नंखायनो 26 तारिखसिम नेनांगोन बयबो मिटिं गादों रायजो राजाखौ खावलायदों मिटिङाव मोजां गाज्रि बयबो खोथा बुंदों सोंखारिदों बयनिबो स्किम्सफोरखौ बुंदों दा बिनि उनाव नुगोन जे रायजो राजाफ्रा सोरनो भट होयो जाय बांसिन भट मोनो बिनो सरकार दागोन मा खावलायनो लुबैयो जिहेतु 22 सेप्तेम्बराव 22 सेप्तेम्बराव जोंहा बिसायख'थि दङ गाबोन जोबथा सान जोंनि जि केम्पेनिंनि आरो बे जोबथा सानाव जोंहाबो गोबां हाबाफारि दंमोन दा बेखौ जोङो एसे फिसायै खालामनो सानदों जिहेतु रायजोआव मोनसे दुखुनांथाव मोनसे जाथाय जाबाय दा बेखौ लानानै जोङो गाबोननि सानाव केम्पिं खालामगोन जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा बयबो गावबा गावनि जायगायाव रेडि जानानै दङ खामानि मावनो थाखाय आरो मावगासिनो दङ नैबे बिसायख'थियाव बड'लेण्ड ओनसोलनि आफादफोर आरो रायजो राजानि जों अननाय मोनदों आरो जोंहा बिसास दङ जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होगोन आरो जोङो नैबे इलेक्सनाव जों देरहागोन